थांनाय एदिके दें गसाइगावनि श्रीरामपुराव 30 लाख रांनि कोरियान सिगारेट हमदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम बंग सीमा श्रीरामपुर 31 नं राजा लामायाव दिनै थांनाय हराव श्रीरामपुर पुलिसनि गोख्रों सेबनायाव गोबां बिबांनि कोरियान सिगारेटजों लोगोसे RJ-47 GS 4238 नंनि कन्टेनारखौ जब्द खालामो आरो सानै दुथांखौ खायो पुलिसआ। मोनथिनाय बादिब्ला गुवाहाटीनिफ्राय राजस्थान फारसे लांगासिनो दंमोन हमजानाय सिगारेटखौ। राजस्थाननि थागिबि गारि सालायग्रा जगेन्द्र योगी आरो लोगो सालायग्रा बाबलु योगीखौ खानानै श्रीरामपुर पुलिसआ जेरा सेबगासिनो। हमजानाय कोरियान सिगारेटनि बेसेनखौ 30 लाखनिबो बारा जागोन होननानै मिन्थिनाय जादों। क्या नाम है तुम्हारा? कहाँ घर? राजस्थान। ये क्या लेके आया? मैगी का पैकेट है, इसमें सिगरेट है। मैगी के पैकेट में सिगरेट कहाँ से लेके आया? गुवाहाटी। गुवाहाटी। कहाँ जाना है? राजस्थान। तो मैगी के पैकेट में सिगरेट कैसे आ गया? ये हमको नहीं पता था। किसको पता है? उन्होंने बोला मैगी है, नहीं डालो भाई। तुम मैगी के हिसाब से लेके आया? हाँ भाई। Hey, Heide. Smile. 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 Also. लाख दीजिए।